लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दा आंनि दिनैनि बे भिडिअआव आं नोंथांमोननो आंनि न'नि सिथ्लायावनो गायनाय माखासे फुलफोरखौ बिबारफोरखौ फारियै दिन्थिनो सानदों। फैदो बिब्दिब्ला जयै नायदिनि लोगोफोर। गिबियावनो नायदो, नैबेयो गलाप फुल, बेयाव गोबां बिबारफोर बारदों। नैबेयो दाउज्ला खुंगुर, बियो हाइब्रिद फिसा जात। आरो नैबेयाव बिबार बारा, नैबे बिलाइयानो समायना, बिलाइनि रुगुं रुगुं रिगि रिगि आगर दं, बेनो बे फुलखौ समायहोयो। बांसिन फुलफोरनि नामखौनो आं मिथिया, थेवब्लाबो नोंथांमोननो फारियै आङो आंनि बे बिबारफोरखौ देखायलांनो सानदों। नैबेयाव नाय, मोनब्रै मोनबासो रोखोमनि फुल दङ, बेयावबो बिबार बारा। बेफोरो गासैबो बिलाइ गोजा, बिलाइफ्रानो गोजा गोजा, बबेबा गुफुर। काटिं खालामनानै जयै गायना होयोब्ला खोब समायना नुसोगारो। बेफोरो चाइनिज गेन्दि, बयनावबो थाखायो। नैबे गय ददेरे, टाबाव जयै गायना होयोब्ला बेखौबो समायना नुयो। बिलाइया एसे येल' कालारनि जायो। नैबे स्टार फुल, स्टार फ्लावार, बिबार ओंखारहां जादों एसे। 15-20 तारिखहालागैनि गेजेरावनो बिबार फैसिगोन। नैबेखौबो नुनायाव खोब समायना नुयो। बिबार गैयाब्लाबो बिलाइयानो बिराद समायना, बिलाइनि रुगुं रुगुं रिगि रिगि गुफुर गाबनि आगर दङ। नैबे आरोबाव गय बिफां, गय ददेरे। नैबावबो नुनायाव नैबे पाटगाजा बायदि, खिन्थु पाटगाजा नङा। बावैसो समनि गेजेरावनो गोजा बिबार फैसिगोन। नै बिबारा फैहांबायानो। नैबे झाव, हाजौ फुल होननानै बुङो। दा बेखौबो काटिं खालामनानै गायना होनाय जादों। नैबेखौ बायनाय मोनसे मा होननांगौ, दुंग्राखौ हास'नानै गायना होनाय जादों। जिनज्रि बायदिबाव गोलाव गोलाव फुल फैगोन, नुनायाव खोब समायना। नैबेखौ नाय, गेन्दा, बेबो हाइब्रिद।
नैबेखौ नाय लोगोफोर, नैबे गय ददेरे बिफां गिदिर जाबाय। दा बेनि गाहायाव गुबुन रोखोमनि आरोबाव फुल दंबावो। नैबेखौ नाय, हायाव गायना होयोब्ला खोब मोजां जासोगारो। गुफुर, गोथां, गोजा मोनसे बिलाइयावनो गाब ओंखारो। नैबेखौबो नाय, नुनायाव आनारस बिफां बायदि नुयो। बिलाइनि बिजौआव गोफार गोफार सु थायो। बिनि गाहायाव धुब्रि हाग्रा बायदि मोनसे रोखोमनि फुल गायना होनाय जादों, जायखौ आङो सनितपुराव थांनायाव बाजाराव बायनानै लाबोदोंमोन। ओरै गेन्दि फुल गायदों, बिबार बारहांबाय। ओरै लकेल गलाप फुल। नैबेयो मानलाग्रा फुल, फिसा फिसा बिबार बारो गोजा गाबनि। नैबेयो बनसाइ खालामनाय, दैजिं फेस्टिभेलाव बायनानै लाबोनाय जादोंमोन। खोब समायना। नैबेखौबो नाय लोगोफोर, जोंनि न'आव गासै 150तासो भेराइटिनि फुल दङ। दा गासैखौबो मोनसे भिडिअ'आव देखायनाया सम्भब नङा। बेखौ नाय। ओरै लामाथिंबो गोबां फुल गायनाय जादों। दा नोंथांमोनहाबो फुल गायनायाव इन्ट्रेस्ट दङब्ला गायनानै लानो हागोन, गावबा गावनि न'खौ समायहोनो हागोन। दा बेजों लोगोसेनो दिनै आं आंनि बे भिडिअ'खौ फोजोबनो सानबाय। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसेयैनो गाहायनि बे बेल आइकनावबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आं उनाव गोदान भिडिअ' आपल'ड खालामोब्ला नोंथांमोनहा नटिफिकेसनखौ मोनहैयो आरो आंनि बे भिडिअ'खौ नायनो हायो। दा बेखिनियावनो दिनैनि भिडिअ'खौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर। नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।